गिबियावनो आं बयखौबो खुलुमहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानो सानदों। बे बाथ्रायानो जाबाय आंनि चेनेल जेनेखि बे इउट्युब चेनेल आं सोलिगासिनो बे इउट्युब चेनेलखौ सासे मानसि बेंगलरावनो थायो। बे मानसिया माने हेक खालामनो नागिरबाय थादों। खनसे नङा खननै, दिनैजों खननै जाबाय। थांनाय सनिबार मोनायावबो बे हेक खालामदोंमोन इभिनिंआव। जेब्ला आङो दुगैखां माखां आङो आंनि फंबाय बिनानाव मोना मेसेज खालामो होननानै आङो जेब्लानाखि आंनि चेनेलाव फैयो आङो रिप्लाइ खालामनो होननानै आं नायो, अब्ला आंनि नैबेबायदि जादों। टटेलि आंनि एकाउन्टआनो चेन्ज जादों, प्रफाइल चेन्ज जादों आरो मा होनो नामाबो चेन्ज जादों। स' आंनि खर'आ, आंनि माइन्डआ बहुद माने कन्ट्रल हायो। आङो रागा जोंदों। स' आं दिनैबो बहुत गोरोन्थि खालामदों आंखौ। स' आङो बे बिथांखौ आङो मिथिगौ माने आङो नामखौथ' मोजां मिथिया, नाथाय लकेसन दङ आंहा। स' बिथांनि मडेल नाम्बारखौबो आं मिथियो, मबाइल नाम्बारखौ आं मिथिया। मडेल नाम्बारा 1816 भिभ' 1816। स' आरो लकेसनाबो दङ आंनियाव। स' नैबेनो लकेसना। स' फंबाय, आं जुदि आंनि भिडिअखौ नायोब्ला आं नोंखौ बुङो, नों बबेयाव खारग'नो? आसामाव थांब्लाबो, बेंगलराव थाब्लाबो, जेरावखि थाया मानो आं नोंखौ लकेसन नायनानै, आं लकेसननि गेजेरजों आं नोंखौ हमनानै आं मा खालामनो गोसो आं खालामनो हायो। आं बुंखादों फंबाय, जुदि नोङो आंनिफ्राय बारग'नोब्ला नोङो नोंनि लाइफखौ गावबागाव सेभ खालामनानै लाबानो जाबाय। स' आंबो बेबायदि खालामा मालायखौ रावखौबो, आरो आंखौबो खालामनो दासान। गोदान इउटुबारफोर दङ, गोदान इउटुबारखौ आंबो हेक खालामनो होनबा हायो, नाथाय आंनि गोसोआ बेबायदि नङा। स' आं रिकुवेस्ट खालामो आंनि फंबायमोन, जेनोखि इउटुबार गोदानफोर, नोंथांमोना जुदि हेक खालामनो नागिरोब्ला नोंथांमोना दानिफ्रायनो सांग्रां जा। आं बुंखादों, जुदि आंनि चेनेलखौ हेक खालामनानै आं नोंखौ हमनो मोनो, लकेसना दङ, नै लकेसना बेनो। जुदि आङो थांनानै नोंखौ मोनहैबा, नोंथ' आंजों थैनोबो बारग'नाय नङा, मिथिबायना? जिमाननाखि आंनि बर' आइ आफा रायजो राजा दङ बेंगलराव, मिथिगौ ना? आंनि बिदाफोर दङ, हाजार बिदा दं, गामिनि दङ, जिमाननाखि दङ आसामनिफ्राय फैनाय, बिसोरो आंजों सापर्ट खालामगासिनो दं। नाथाय नों मा सानदों? नोङो जुदि आं नोंखौ हमनानै मोनो, नों बबेयाव खारग'नो फंबाय? ना न'आव थांनो हागोन, ना आसामाव थांनो हागोन, ना नोंखौ बेंगलरावनो नोंखौ बुथारनानैसो गारगोन, मिथिबायना? आं बुंखादों, आं कनसिडार होआ जुदि हमनानै मोनो। स' बेफोरबायदि दाख्लाम। फार्स्ट टाइम जाय नोंथाङा हेक खालामदों, फ्रेंकफिन नाममोन, नाथाय दिनै नोङो आंनि चेनेलखौ नै बिदि नाम बुंदों, नाथाय आं बेफोरबायदि नामखौ आं इउज खालामा। स' बेबायदि खालामनायनि थाखाय आं बहुद रागा जोंदों। आरो सासे दिनै हेक खालामखांनायनि उनाव, आं बेखौ हेक खालामनायनि उनाव आङो जेबो थाल मोनाखैमोन। आं उन्दुलांदोंसोमोन। जेब्ला आं उन्दुलाङो, आं गोबां आंनि सिमाङाव आं मोजां सिमां नुवाखै। अब्ला जेब्ला आं सिरि मोनो, अब्ला सिरि मोननानै आं आंनि चेनेलखौ नायदों। चेनेलखौ नायनाय लोगो लोगो ज' सासे कीर्तन बिबारि बे फंबाया आंनियाव मेसेज खालामदों, सोरबा चेनेलनि नामानो बेबायदि जायो नामा होननानै। फंबाय, स' प्लिज नोङो गोरोन्थि दासान आंखौ, नोङो मिथियाखै जानो हागौ, नाथाय आं फंबाय नोंखौ बुंहरो, आंनि चेनेलखौ आं बेबायदि मालाबाबो गोरोन्थि आं दोनाखै। स्टार्टिंनिफ्राय लानानै दिनैसिम आंनि बे सिसिलिया नामानो दङ। स' फंबाय, आं बेबायदि चेन्ज खालामा। जायनाखि चेन्ज खालामदों बे मानसिया आंनि मबाइलखौ हेक खालामनो नागिरबाय थादों, आंनि चेनेलखौ। स' फंबाय, नोंसोरो गोरोन्थि साननो नाङा। आंनि बुंनो गोनाङा, आं जोबोद मा होनो हेक खालामजानायखौ आं बहुद गिनाय मोन्दों। थांनाय सनिबारावबो हेक खालामजाबाय। हेक खालामनायाव आं बहुद ट्राइ खालामबाय, कचिस खालामबाय, आं माबोरै हेल्प मोनगोन सोरनिफ्राय। आं बहुद इउटुबारफोरनि, आंनि लोगोफोरनिफ्राय आङो कल खालामनानै आङो सोंहरदों, आं माबोरै खालामगोन। बिसोरबो बुंदों नोंनि मबाइल, स' जों माबोरै हेल्प खालामनो हागोन। स' बेबायदि मा होनो सिकिउरिटि कर्ड मारि बेफोरबायदि बुंबाय। आं मारिदों, पासवार्ड होदों। थ' अब्लाबो आंनि पासपर्टजों आं चेन्ज खालामनो हायाखै। नाथाय आंहा माइन्डआव मोनसे सानखांनाय फैदों। बे सानखांनायानो जाबाय गुगोलाव आङो मोनसे, जोंनि गुगोलाव कमिउनिटि बयहाबो दङ। थ' कमिटियाव आङो मोनसे मेसेज हरदों, नैबेबायदि मेसेज हरदों। स' बे मेसेज हरनायनि उनाव 20 मिनिट्सनि उनाव फैनायावसो आंनि
पासपोर्ट आंनि एकाउन्टखौ आं मोनफिननाय जादों स' आं बेबायदि खालामजायोबा आं जोबोद दुखु मोनो स' प्लिज बेबायदि खालामनो नाजानाङा फंबाय जुदि आङो नोंथांखौ मोनोब्ला आं मा खालामगोन आं बेखौ मिथिनाय नङा स' बिनिखायनो आं बुंनोबो हाया थ' दायो जिखिनि बेबायदि खालामनो नाजाबाय थादों नोंथांमोना बेबायदि खालामनो नाजानाङा जुदि हमनानै मोनोब्ला नों गावनि लाइफखौनो नों सेभ खालामनो हानाय नङा गुबुननिखौ खालामब्लाबो नोङो जुदि नोंखौ हमनानै मोनो अब्ला बेबायदि नोंनि लाइफखौ नों सेभ खालामनो हानाय नङा बेनिखायनो आं बुङो आंनि चेनेलखौ जायानो हेक खालामनो नाजागासिनो कसिस खालामगासिनो स' प्लिज बेबायदि खालामनाङा जुदि आं नोंखौ हमनो हायो आं नोंखौ थांनानै लकेसनजों आं नोंखौ नागिरनो हायो नोंनि मडेल नाम्बार मडेल नाम्बाराबो आंनियाव दङ नोंनि लकेसनाबो आंनियाव दङ आं मोनबाय स' नों बेंगलरावनो थायो स' बिनिखायनो फंबाय आं बुंखादों नोंथाङा बेबायदि गोरोन्थि दाखालाम जुदि खालामनानै मोनोब्ला नों बहा खारग'नो स' आं बिनिखायनो गुरैयै आर'ज खालामहरखायो जायानो आंनि चेनेलखौ हेक खालामगासिनो नाजागासिनो ट्राइ खालामगासिनो आं बिथांनिसिम आं रिकुवेस्ट खालामहरबाय गुरैयै बेबायदि दाखालाम जुदि खालामोब्ला आं नोंथांखौ हमनो मोनगोन डाइरेक्ट हमनानै मोनोब्ला नोंथाङा बारग'नाय नङा आं बेखौ गुरैयैनो आर'ज खालामनाय जाबाय स' बे आंनि गोनां पइन्टआ थांबाय नाथाय आंनि फंबाय बिनानावमोननिसिम आं मोनसे इनफरमेसन हरो नोंथांमोना आंनि फंबाय बिनानावमोना बुंदों जे आब' नोंनि हेयार कालारखौ चेन्ज खालाम ब्लेक खालाम स' डन्ट वारि आं खालामगोन थाबैनो ट्राइ खालामगोन मानो होनोबा आं डिउटियावबो थांनाय जायाखै डिउटि थांथ'वाखै आङो एसे कास्टमारफोराबो खम स' मेडामा बुंदों जेब्ला कास्टमारा रेगुलार आगोलनि बायदि जागोन स' आं लेंहरगोन बेफोरबायदि खोथा बुंदों बेनिखायनो आं मा होनो रुमावनो दङ आरो जेबो डिउटि खालामाखै स' आं जेब्ला थांगोन आं चेन्ज खालामगोन आरो बुंदों फंबायमोना दिनै आं दहाय फुङाव एसे सिगांनि जों थानायनि जायगाखौ नायनो लुगैदों होननायखाय हगारना हो देखायनानै हो जोंथ' थांनो मोनला नुनो मोनला स' आब' नोंनो खिथाहर बुंनायखाय आं दिनै ससेब्लाबो नोंथांमोननो खिथादों नाथाय नेक्स्ट भिडिअ'आव आं मोजां फुल खालामनानै आं नोंथांमोननो खिथा गोजोननाय थाबाय आंनि फंबाय बिनानाव